दायो लानांला गाबोन माबाफोरनिफ्राय लादो समबारफोरनिफ्राय आराम सुनानै दा दसे मावबावनोसै ओमफ्राय जिरायनोसै बारा मावजायाहाय लोगोफोर फुङावनो हेलौ लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं जोंबो मोजाङैनो दं आमफ्रायाबो नै ओरैहाय दङ फुङावहाय नै लोगोफोर नोंगुमैया खामानि मावदोंमोन नालाय बारियावहाय बेयावनो आं साहा लाबोदों आरो लोगोफोर जों नोंगुमैया दिनैहाय मा गायनो खामानि मावदों आं दा दसे थानानै खोन्थागोन दायो आयदै थाम्फैया साहा लाबोग्रोबाय आरोना लोगोफोर नोंगुमैया हा फुङाव ओंखाम जानो बायो बिरादनो ओंखाम खिन्थु आं लाबोदों नै इयावहाय टिफिनाव एसे लाबोदों आङो मा होनो काबुलि बुट ओमफ्राय भात केरेला आलु इदि भाजि आरोना खिन्थु जागोन ना जाया मिथिया जाया बियो फ्रायनो ओंखायनो आङो बेना मा ग्रिन मटर लाबोदों ओमफ्राय आफायाथ' बिदिल' जायो बियो माबा साहाजों माबा ग्रिन मटरनो माबा बिस्कुटनो नङाबा माबानो बिदि जायो आरो ना ओंखाम जाया ओंखाम लाबोयो आङो ओंखाम जाया मानो जाया नों ओंखामखौ हो फुङाव जानो हाया बायो खहाबानो आरोना लोगोफोर नोंजोंनो साहा लोंनोसै आङो साहायाबो लाल साहा फुङावहाय लाल साहा लोंनायानो मोजां आंनि मथेथ' गाइखेर साहा लोंबा गेस आरो बायदिसिना जायोना ओंखायनो आंबो माबाय आरो लाल साहा लोंनाया मोजां आंबो लोंबोखायाखै आंबो लोंनोसै मा गायनो माबा जावदों नोङो मा गायगोन मा गायनो ओ जो लंबा क्या बोला तूने क्या जो लंबा कीरा बोलता है कीरा गायनो थाइबें गायनो माबा खालामदों आरोना हा जावदों आलि बानायदों आरो लोगोफोर आलि बानायदों ओमफ्राय बिनि हासार एसे एनै होदों आरो थ' र' लोंखारनोसै जाग्रोनोसै दा उनाव खोन्थाबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर मायदि मावलाङो नोंथांमोना नायदो आरोना जोङो दा केम्पआव दंफैयो ओरै बानलु बागान ओमफ्राय ओरै जों केम्पआव बिदि रेस्ट हाउस होनो बिदिखौ रेस्ट हाउस थ' बिदिबा थाथ'दो लोगोफोर बिदि हासार होनानै बिदि जावग्लियो आरोना हालेवनायाव होखाबाथ' खोबानो जाबायमोन खिन्थु हालेवनायाव होखाबा माने आलि बानायबा बे गेजेरफ्रावबो एसे बे लाइन गेजेरावबो एसे थायो नालाय ओंखायनो हाग्राया थाब रज'नायनि चान्स थायो बेखायनो माने होआसै आरो बिदि लाइन जावनायावबा हासारा खमबो थाङो आरो मोजांबो जायो आरो दैज्लां बोथोर ओरैनोबा ओरैबायदि हाग्रा रज'यो आयु लोगोफोर हाग्रा थैनायनि बेसेबां मुलि सारख'नो हानोना ओंखायनो मार्सिन प्लास्टिक गुड मर्निं लोगोफोर भिडिअआवहाय बरायबाय लोगोफोर बेयावहाय नै ओरैहाय प्लास्टिक होखांबाय आरोना ओमफ्राय होखांनानै दायो जोङो गायनो फैबाय दिनैहाय सानथाम सानब्रै ना सानबायानो जाबाय आरोना प्लास्टिक होखांनानै बिदि गुदुं फलंनानै प्लास्टिक खोंनाया सानथाम जाबाय ओमफ्राय गुदुं फलंनानै सानब्रै जाबाय ना गुदुं फलंनानै साननै होबाय सानबा बिदि सानबा जाबाय ओमफ्राय दिनै गायनोसै आरोना जोङो लोगो